खुलुमबाय नोंथांमोननिसिम गोदान मोनसे खन्थाइ लानानै फैबावदों नोंथांमोना आंनि बे खन्थाइखौ नायलांबानो जाबाय बे खन्थाइनि गेजेरजों संसारखौ लानानै धोरोमखौ लानानै सुबुंफोरनि थासारिखौ लानानै आं बानायदोंमोन नोंथांमोना आंनि बे खन्थाइयाव गोरोन्थि जालाङोबा निमाहा होगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय खन्थाइखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो मोजां मोनबा कमेन्ट खालामबानो जाबाय शेयार खालाम लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम खन्थाइखौ आवरायनो आखायाव लाबाय खन्थाइनि मुङानो जाबाय दानि थासारि आयौ आथिखालनि मुगायाव रावबो गोसो गुरैयानो गैला जाय जेरै हागौ एरैसो ना लाजिनो रोंगौ ना गिनो रोंगौ बारा जाय दिगजों गोसो जाना बारलाङो आरो नों बिनि सोदोबखौ खोनानो मोनो नाथाय बियो बबेनिफ्राय फैयो बबेयाव थाङो बिनि जेबो उदिसानो गैया जिउमानिफ्राय जोनोम जानाय गासै मानसिफोरहानो बेबायदिसो जाबोबाय थेवबो बे मोन्दांथिया बार बारनाय बायदिसो सन्देह मा एसे गोमजोर रोखाथि बेलाय जानांगौ सैताना गोबांखौनो आनज्रायहोना दोनदों बेखायनो बांसिन सुबुङा गाव गावनि गोसोफोरखौ हमथानो हाया मानोना केबल गियानजोंल' मानसिया बासायजानायखौ मोननो हाया गावबो बुजिनांगौ जायो बेखौनो मिथिदो आरो हमदांना नाय बे बुहुमा बे संसारा जोबोर समायना लाख'हायै जेरैबो जेरावबो लाख'नो दोनख'नो हाया जरासे दाउ मैना जेराव संसारनि गासै जिरादखौ नुयो नाथाय गावखौ माब्लाबाबो नुवा सुबुंफ्राबो बिब्दिनो मालायनि गोरोन्थिखौ नुयो नाथाय गावनि गोरोन्थिखौ नुवा बे दिना बे बोथोरा बयबो गावबागाव थान्दै रिसिप दानायावसो मुखुब बेफोरबायदिखायनो रावबो बिनि थार फोरमान होनो हायाखै जायनि थाखाय सरकारनि आयेनाबो गोख्रों राहा लानो हायाखै सुबुं बर' समाजफोरनाव गुबुन गुबुन फेंखा धोरोम जोनोम जादों आरो मोदाय दावदाय फुजिनायाबो बांदों थारैनो बे बिथिङा बर' हारिनि फोथायनाय जेंनाया फैदों आरो खोमसि फोथायनायासो बांसिननो बोलो लादों जों गावखौनो फोथायनो हायाखै गावनि हारिखौ फोथायनो हायाखै अदेबानि इसोर दं होनना फोथायनाय दंब्ला गावनि सोरजिगिरि अबंलावरिखौनो फोथायनो सिनायनो हायाखै गोदोनि दिन नंला बियो मानोना संसारा जोबोर सोलायबाय गुबुंले दैनिफ्राय फिल्टार दैसिम सोलायबाय बर'फोराबो बिगियाननि सोरांजों थाबायलांनो नाजानांसिगौ एसेनोसै।